लोगोफोर दिनै नोंथांमोननि गेजेराव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। दा नोंथांमोना नैबे आंनि मबाइल स्क्रिनाव नुनाय बायदि नोंथांमोनाबो सोरबाफोर गावनि इउटुब भिडिअआव बेबायदिनो कमेन्ट दिसेबल एबा कमेन्ट अफ जाजादोंब्ला रावबो मानसिया कमेन्ट हरनो मोनै नोंथांनि भिडिअआवबो बेबायदि जाजादोंब्ला नोंथाङा बे भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लास्ट जोबजासिम नायलांदो। जोङो बेखौ माबोरै अफ एबा जों बेखौ माबोरै इनेबल खालामनानै लानो हायो, माबोरै अन खालामनानै लानो हायो, आं दिनै नोंथांमोननि गेजेराव बिनिनो मोनसे भिडिअ लाबोनाय जाबाय। आरो जोंना बियो मानि थाखाय जायो आरो मानो जायो, नै दा आङो आंनि इउटुब चेनेलाव हाबनानै आंनि सेकेन्ड इउटुब चेनेलाव हाबनानै आंनाबो मोनसे भिडिअआ बेबायदिनो कमेन्ट अफ जानानै दङ लोगोफोर। नै दा नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों आंना रावबो मानसियानो बेयाव कमेन्ट हरनो मोना। दा जोङो बेखौ माबोरै इनेबल खालामो आं नोंथांमोननि गेजेराव मोनफा मोनफा दिन्थिलांगोन आरो जोंना बियो मानि थाखाय जायो नोंथांमोना बेखौ मोनथिनानै लादो लोगोफोर। दा आङो बेखौ अन खालामनो थाखाय आं आंनि वाइटि स्टुडिअखौ अपेन खालामनोसै। वाइटि स्टुडिअखौ अपेन खालामनानै नैबे भिउ मराव क्लिक खालामनानै होनोसै। भिउ मराव क्लिक खालामनानै दा नोंथांमोना नुनो मोनदों नैबाहाय नैबे गोजौआव पेन्सिलनि आइकन होनाय नुनो मोनदों। आं दा बेयाव क्लिक खालामनानै नैबे अडियन्सआव क्लिक खालामनानै होग्रोनोसै आं दानिया लोगोफोर। नै दा जोंना नै मेन अपसना बेनो लोगोफोर, जोंना कमेन्ट अफ जायोब्ला नै जोंना जेला नोङो बेखौ गोसोआव लानांगोन। जोङो बे गोजौनि येस इट इज मेड फर किड्स होननाय अपसनाव नोंथाङा क्लिक खालामनानै भिडिअखौ आपल'ड होयोब्ला बियो मानि कमेन्ट हरजानाय नङा नोंथांनि भिडिअआव, बियो गथ'फोरनि भिडिअसो जागोन लोगोफोर। नोंथाङा जुदि भिडिअ आपल'ड होनोब्ला नैबे गाहायनि न' इट इज नट मेड फर किड्सआवसो जोङो जेला भिडिअखौ आपल'ड होनानै लानांगोन। दा बेखौ होखांनायनि उनाव आरो आं मोनसे अपसन देखायबावसै, नैबे भिउ मराव क्लिक खालामनानै होनोसै। आं दा भिउ मराव क्लिक खालामनाय लोगो नै नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों दिसेबल कमेन्ट, मानि आंनि कमेन्टआ अफ जानानै दङ, दिसेबल जानानै दङ लोगो। दा बेखौ जोङो माबोरै अन खालामगोन लोगोफोर, नै आं दा बेयाव क्लिक खालामना होनोसै। नै गोजौआव नुदों एल' अल कमेन्ट लोगोफोर, मानि एल' अल कमेन्टआव होबाथाय नै जोंना गासिबो मानसिफ्रानो कमेन्ट हरनो मोनसिगोन। आरो नैबे गाहायनि अपसन दिसेबल कमेन्टआव होबाथाय जोंहा रावबो मानसियानो कमेन्ट हरनो मोनला लोगोफोर। नै दा आङो एल' अल कमेन्टआव होनोसै। आंना सिगां माने रावबो मानसिया कमेन्ट हरनो मोनामोन। दा आङो बेखौ सेभ होनानै लानोसै, नैबे गोजौनि सेभ होनोसै। दा नै बेयाव सेभ होनाय लोगो आङो आंनि इउटुबखौ अपेन खालामनानै नोंसिनो दिन्थिफिननोसै। आंना सिगां रावबो मानसिया कमेन्ट हरजायामोन, दा कमेन्ट हरनो मोनगोन ना मोनाखै आं बेखौ चेक खालामनानै नायसै आंनि भिडिअआव थांनानै। दा आङो आंनि भिडिअखौ प्ले खालामनानै नायनोसै। गाहायाव मानि आंना सिगां कमेन्ट हरजायामोन। दा नै लोगोफोर नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों, दा आंना बयबो मानसिफ्रानो कमेन्ट हरनो हासिगोन। आंनि बे भिडिअआव सिगां समाव रावबो मानसिया कमेन्ट हरनो हायामोन, दा आंनि बे भिडिअआव बयबो मानसियानो कमेन्ट हरनो हासिगोन। दा नोंथांमोनाबो गावनि भिडिअआव नोंथांमोननि भिडिअआवबो बेबायदि जानानै दंब्ला नोंथांनि कमेन्टआ दिसेबल जानानै दङब्ला नोंथाङा बेखौ इनेबल खालामनानै लादो, अन खालामनानै लादो लोगोफोर। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो बुजिबाय जानो हागौ। दा आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। दा नोंथांमोननि गेजेराव आंनि मोनसे फिसा रिकुवेस्ट लोगोफोर, भिडिअखौ दोनथ'नायनि सिगां नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइबजों लोगोसे लाइक खालामना गालांदो नोंथांमोना, जाहाथे आंनि बेबायदिनो गोदान भिडिअखौ नुहैयो आरो नोंथांमोननि सापर्टजों आङो मोजां भिडिअ लाबोनो हायो लोगोफोर। दा दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन। बाय बाय।